हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगो नोंथांमोन। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासे नायलां, अब्ला बुजिगोन। दा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा दाखालिसो जानानै थांनाय नङा होमबा लोगो नोंथांमोन, जोंहा जेब्ला खाम्फा बरगयारि बिथाङा जयेन जादोंमोन, अब्ला बे समावहाय जोंहा बुंनानै होदों रोखायै जोंहा नैबे नेरसोन बर'खौहाय बेबो फेब्रुवारिनि 14 बा 16नि गेजेरावहाय इउपिपिएलआव जगदान जागोन होननानै बे बाथ्राखौ बुंदोंमोन जोंहा खाम्फा बरगयारि सारा। दा जोंहा बेसेबां सैथो नोंथांमोनाथ' बुजिखाबाय जानांगौ, ससियेल मिडियानि गेजेरावहाय जोंहा दा नैबे बाथ्राया गोसारगासिनो दङ। दा नोंथांमोना बेखौ मिथिनो थाखाय नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रो, अब्ला बुजिगोन। मैया अबे मिटिङाव माब्रै बबेनिफ्राय मा मेसेज मोननानै आंनि थाखाय मोनसे मेसेज होदों जे आङो 15-16 नैबे फेब्रुवारि दानाव इउपिपिएल दोलोआव जयेन जागोन होननानै बुंदों जोंनिनो मानगोनां बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा। बिथांजोंथ' आं बे बेलायावहाय जेबो डिटेल्स आं जेबो रायज्लायनाय जायाखै। बिथाङा आंनाव मोनसे समावहाय फन हरदोंमोन आरो सोंदोंमोन नोंनिफ्राय मा, बे खोथाखौ बिथाङा बुंदोंमोन। आं दासिमबो क्लियार जायाखै, बे खोथाखौ बिनि सिगाङावहाय आं बुंहरनायमोन। बेबायदि बुंहरसेयावबो बिथाङा मैया जे मा खोथा लानानै बिथाङा आंनि सोमोन्दै बिथाङा इउपिपिएल दोलोआवहाय जयेन जागोन होननानै बुंदों, बेखौ आं माने क्लियार आंनिफ्राय होनो सानदों जे बेवहाय जेबो भित्ति गैया। जुदि आं बबेबा मोनसे दोलोआवहाय थांनो नागिरदोंमोन, थांनो नागिरोब्ला आं मोनसे दोलोखौ आं लिड खालामबाय थानाय मानसि। दिनै आं 17 बोसोर बिपिएफ दोलोआव जुरिजेननायनिफ्राय दिनैसिम दङ। गेजेरावहाय बिपिएफ दोलोनि अननायाव जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि तथा आगुनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिनि बिथांनि अननायावनो आं एमसिएलएबो जाखांबाय 5 बोसोर। सासे एमसिएलए जानाय, सासे बिपिएफ दोलोखौ दैदेनगिरि सासेया बबेबा दोलोआव थांनो नांगौ जायोब्ला निस्सय बे दोलोनिफ्राय बियो रेजिगनेसन लेटार गथायग्रोनांगोन। बेनि उनावहायसो सिद्धान्त जागोन। बे सिद्धान्त जाखांनायनि उनावहायसो बबेबा दोलोआवहाय थांनो हागोन। दायो नोंथांमोना नुबाय नङा होमबा लोगो नोंथांमोन, नैबे ससे क्लिप्स भिडिअनि गेजेरजोंहाय दा जोंहा बेवहाय खाम्फा बरगयारि बेवहाय बानजाथावै बाथ्रा बुंनाय बा नंथारै खोथाखौ बुंलाबायनाय, जगदान जागोन बुंनायनि खोथा। दा बेवहाय जोंहा क्लियारिफिकेसन होनानै होदों जोंहा नैबे नेरसोन बर'आ। दा जोंहा मिथिबाय गावनि खुगानिफ्रायनो, दा बेवहाय गासिबो नंखाय जोंहा बे खाम्फा बरगयारि बिथां बुंनाया। दा गावहा जगदान जानाय हिसाबै दिनैहाय मालायखौ बेफोरबायदि बानजाथाव बेफोरबायदि बाथ्रा बुंफानो नाङामोन। दा दिनैहाय जोंहा नेरसोन बर'आ इउपिपिएलआव थाङा, मालाबाबो थांनाय नङा, बिपिएफआवनो थागोन। दा बेयो बिपिएफखौ नागारा जाहैबाय। दा दिनैहाय बेफोरबायदि नंबां जाबां खोथा बुंलाबायनाय जोंहा दिनै खाम्फा बरगयारिया दिनैहाय मा गोसोजों बेफोरबायदि बुंनो हाखो, बबे रावजोंहाय। दा दिनै एसे लाजिनो रोंनांगोन बियो, गावहा जगदान जाबाय हिसाबैहाय दिनैहाय गाव इउपिपिएलआव थाङो ना अबाव थाङो, इउपिपिएलआव थानानै खामानिखौ मोजाङै मावबानो जाबाय। दा बेवहाय सोरखौबा नंबां जाबां बेफोरबायदि फाव फान्दायनानै इउपिपिएलआव जगदान जासिगोन उमुगाबो बेफोरबायदि बुंलाबायनाया बारा थि नङा। बेनिखायनो जोङो बिथाङा इउपिपिएलआव जगदान जानाय लोगो लोगो दिनैहाय जानला मोनला खोथा रायलायग्रा जाबाय नामा, खर' गाज्रि जाखोना माखो मानसियालाय दिनैहाय बेफोरबायदि नंथारै खोथा बुंलाबायनाय। दा बेवहाय जोङो मिनिनो ओंखारदों बे खाम्फा बरगयारि बिथांखौहाय दिनै इउपिपिएलआव हाबग्रो मोना, बेफोरबायदि नंबां जाबां रायजो राजाखौ थगायलाबायनाय, रायजोखौ गोनो गोथो खालामनाय। दा बेफोरबायदिजों बोरै जानो खाम्फा बरगयारि। दा नोंथाङा इउपिपिएलआव सरकाराव जाय इउपिपिएल सरकार बेवहाय थांनानै खामानिया मोजां मावहैदो। दा बेवहाय थांनानै आरो नंथारै मालायनि राजनितिक दोलोनि मानसिखौबो नंथारै नंबां जाबां जानांब्ला बेफोरबायदि जगदान जागोन मागोन बेफोरबायदि बुंलाबायनाया बारा थिग नङा। दा बेवहाय जों बिदिब्ला जों रायजो राजाया रावबो फोथायनाय नङा। जोंथ' फोथायखाया इउपिपिएल सरकारखौहाय, दिनै रायजो राजाया मेगनजों नुखाजोब्बाय। दा बेनियावहाय नोंथाङा थांदेरनानै गोदाव सोराव नंथारै इउपिपिएल थगायग्रा सरकारजों थाफानानै नोंथाङा बेफोरबायदि जानांब्ला बुंनाया बानजाथावै जादों। दा बेनिखायनो बिथाङा आंनि मथेबा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंफिनना होनांगौ। दिनैहाय गावनि गोरोन्थिखौ गाव क्लियारिफिकेसन होनानै लानांगौ। बेबो दिनैहाय जाय बिथाङा नेरसोन बर'आ दिनै नंथारै खोथा बुंनायावहाय दिनै क्लियारिफिकेसन होनायनि गेजेरजोंहाय दिनै जोंनि ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय मिथिहोनो हादों। दा बिथाङाबो ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय बुंना होफिननांगौ। आङो ओरैनोसो बुंफ्लांदों बा आंनि गोसोआ बेफोरखौहाय बुंना होनांगौ। दा आंनि दिनै भिडिअ लाबोनाय बेखिनियानो लोगो नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबसक्राइब खालामना लाबानो जाबाय।
दा दिनै भिडिअ बेखिनियानोसै लोगोफोर बाय बाय।